हाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसे बरायना लाफिनलायबाय। आं दायो मैगं हासार होहांदों आरो केरेला गायदोंमोन आं एसे बेयाव हासार होहांदों आरो गुदि गुदियाव बेनि गुदिया बारा हासार गैया। फिथाइयाबो थाइदों इनिफ्राय आरो सेवलांबायबो दं बेरा फिथाइ माखाया थाइनांगौ थायाखै आरो थाइदोंबाबो माने सेवलांगासिनो आरो मुलिबो होनाय जायाखै। मैया DAP हासार लाफादोंमोन आङो हाथाइनिफ्राय दा बेखौनो होनोसै आरो गुदि गुदियाव लाबाय एसे होनोसै आरो बाराद्राय गुदिद्रायावबो होआ जिं जिं दा इदि होग्रोबाय बिनि उनावहाय गोबोरखि होबावगोन आं इनि सायाव इनिफ्राय माबागोन आरो हा खोनागोन एसे जिं जिं होना लाबाय आङो। बाराद्राय गुदिद्रायावबो आरो गुदिद्रायाव होबाबो गाज्रि जानो चान्स थायो। आं गोबोरखि हासार होना लाबावबाय आङो दायो ओइबो जेसेबांखिनि गुदि दं बेयाव होजोब्बाय आरो गोबोरखिखौ दा इनिफ्राय आङो हा जावना होबावनोसै एसे खोमसि नुसोदोहाय जोंहानि मैगं थिलियानो थास' थारुन नै केरेला बिफां आरो नैयो जारिले नै हासार होदों आरो इयाव बबे खनायाव बिरलांखो केरेलाखौ खानोसै आं दायो हासारखौ होखांजोब्बाय आरो ओमफ्राय हाबो खोनाबाय एसे फिथाइयालाय थाइदो ख्रिख्रिनो माखासे सेवदोबो बिरादनो एसे मोनखारबाय लोगोफोर केरेलाया आंना गिदिर गिदिर जादों हाइब्रिद नालाय।